खालामबाय गोरबोआव इलेक्ट्रिक शट जारौ फावदुर दुर खावलायाव नोंनि गोरबोआव जोंब्लावबाय LPG गेस बर'नि जनसंख्या खम जाथारबाय जाबाय हारसा बांगाल मेजरिटी दा फावसाय नोंसोर नाफाम सेंग्राफोर नङाब्ला बुंजागोन नोंसोर आवामा जोबजाथारबाय नोंसोर लोन्टिटेप देलै लोन्टिटेप लोगोफोर लोन्टिटेप देलै लोन्टिटेप लोगोफोर दारि गोलाव बांगाल जुंगालफ्रा हिन्जाव जदों मालाय साथाम साब्रै सावथाल फावथाल हारसा बांगालफ्रा गथ' खांदों मालाय दर्जन दारि गोलाव बांगाल जुंगालफ्रा हिन्जाव जदों मालाय साब्रै साबा सावथाल फावथाल हारसा बांगालफ्रा गथ' खांदों मालाय दर्जन बर'नि प्रडाक्शना खम जाथारबाय दा फावसाहाय नोंसोर नाफाम सेंग्राफोर नङाब्ला बुंजागोन नोंसोर आवामा जोबजाथारबाय नोंसोर लोन्टिटेप देलै लोन्टिटेप लोगोफोर लोन्टिटेप देलै लोन्टिटेप लोगोफोर जारौ गावदांदां महरा नोंनि खालामबाय गोरबोआव इलेक्ट्रिक शट जारौ फावदुर दुर खावलायाव नोंनि गोरबोआव जोंब्लावबाय LPG गेस FM रेडियो सोलिला दाना फैबाय दाना माबा WhatsApp Facebook CD DVD गैला दिनै फैबाय मेम'रि कार्ड 16 GB आन्चलिक बातुरि खोनासंला फैबाय निउज लाइभ NETV FM रेडियो सोलिला दाना फैबाय दाना माबा WhatsApp Facebook गेवलां मेलाव खनबाय सारेगामापा हाद्रि बिरफुंलायनाय रक डेन्स एन्ड पप रबिन्द्रनि जन गण मन अधिनायक लोन्टिटेप देलै लोन्टिटेप लोगोफोर लोन्टिटेप देलै लोन्टिटेप लोगोफोर जारौ गावदांदां महरा नोंनि खालामबाय गोरबोआव इलेक्ट्रिक शट जारौ फावदुर दुर खावलायाव नोंनि गोरबोआव जोंब्लावबाय LPG गेस बर'नि जनसंख्या खम जाथारबाय जाबाय हारसा बांगाल मेजरिटी दा फावसाहाय नोंसोर नाफाम सेंग्राफोर नङाब्ला बुंजागोन नोंसोर आवामा जोबजाथारबाय नोंसोर